आसा बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गिबि गिबियावनो आंनि खुलुमनाय थाग्रोबाय। जोङो 2000 मायथाइनिफ्राय दिनैसिम जों 25 बोसोर जाबाय बेवहाय जोङो खेरायै दा जों 25 बोसोराव नै देग्लाय रुफाथि मायथाइ जों खुंनो आखायाव लादों सानथामनि हाबाफारि। दा सानथामनि हाबाफारियाव नै दिनै 22 अक्ट'आव दिनै गिबि हाबाफारि दङ। दा बे गिबि हाबाफारियावनो जों दिनै थान्दै मेल दङ। जों दा दिनै थान्दै मेला दिनै दा मोनाबिलिनि जोङो 4 रिंगानिफ्राय जों जागायनो सानदों आरो। ओरैनो हाबाफारि हिसाबै जेनेबा आलासि गाहाय आलासि हिसाबै सोर सोरखौ हांख्रायनाय जादों? ओरैनो दा गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो दा थाखानाय MLA जोंहा प्रमद बरठाकुर बिश्वनाथ समस्तिनि आरो लोगोसे नै जोंनि साखाथिनिनो अरुणाचलनि जिथुनाखि MLA बिथाङाबो दा मिनिस्टार जाबाय बिउराम वाघे बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे जोंनिनो धोरोम आफादनि सेन्ट्रेल बडिनिफ्राय गागि आफादनि गाहाय नेहाथारि फैगोन माबा रबिराम मुसाहारि रबिराम रामसियारि आरो लोगोसे लाइमोननि नेहाथारि किरन बसुमतारी बिथांमोना नुजाफैगोन आरो लोगोसे जोंहा जोंनिनो नै दा गोदोनि सुथिया समस्तिनि जिथुनाखि बारग' MLA प्रानेश्वर बसुमतारी बिथांखौबो जों हांख्रायदों बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे बिदियैनो जों फारफ्रोमनिफ्राय लानानै दिनै साहित्यनिफ्राय लानानै फरायसा आफादनिफ्राय लानानै आरो ब्रह्म समाजनिफ्राय लानानै आरो लोगोसे जोंहा नैबे मण्डलि समाजनिफ्राय लानानै जों गासैबो गाहाय गाहाय बिथांमोनखौ जों आलासि हिसाबै जों बयखौबो हांख्रायनाय जादों आरो। जितु बेवहाय सानथाम हाबाफारि लानाय जादों बे सानथाम गेजेराव मा मा हाबाफारिखौ लानानै सानथाम खुंनो नागिरदों? आदसा गिबियावनो जाबाय दिनै 22 अक्ट'आव जों दिनै डेलिगेट जागोन। दा डेलिगेट थांखांनाय लोगो लोगो आरो गाबोन 27 अक्ट'आव जोंहा फुं समावनो जोंहा ओरैजाय गारजा दङ। गारजा जोबखांनाय लोगो लोगो ओरैजाय जोंहा आरो बेलासे मोनानिफ्राय आरो ग्रोब खेराइ दङ। खेराइ होनाया खेराइ होबाय थागोन। जों हारिमु बिलिफां जिथुनाखि बादायग्राफोर दङ बिथांमोना ओरै हारिमु बिलिफाङाव बादायबाय थागोन। थिग बेबायदियैनो जोङो 27 तारिखखौ जों बारग'हरगोन। बिनिफ्राय बिनि अखानायै मंगलबार 28 जानुवारि खालि गेवलां मेलाव गासै आलासिफोरखौ जेसेबां जों हांख्रायनाय आलासिफोर गाहाय गाहाय आलासिफोर दं बिथांमोना 28 अक्ट' खालि गासैबो नुजाफैजोबगोन आरो बेहाय। जिथु खेराइ होगोन बे खेराइ होनायाव जिथु जायो बेखौ गुबुननिफ्राय लाबोनाय जागोन नामा? नंगौ बेखौ जों गुबुननिफ्राय लाबोनाय जागोन। बे जाबाय दौदिनिया जाबाय चिरांनि। औ दा बेनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि नदुवार दख'रा गुदि बाथौ आफादनि जानानै आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे जायखि धोरोमानो जा बा जिखि समाजनियानो जा जोंनि नैबे खेराइ फोरबोआव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैयो गाजा गोमजा जोंखौ मदद खालामफैयो। बिनि थाखाय आङो रायजो राजा आइ आफा बयखौबो दिनै दख'रा आफादनि जानानै आं बयखौबो हांख्रायनाय आरो खावलायनाय जाबाय आरो। जों थावनिया जाबाय जोंनि नदुवार दख'रा खेराइसालि। थावनिया जाबाय 1 नं फाख्रिगुरि साखाथियावनो अलंबार गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जिथुनाखि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारनि साखाथियावनो 1 नं फाख्रिगुरि खेराइ थानसालि होननानै नुनो मोनखागोन आरो। ओरैनोथ' बादायलायनायखौ जोङो दा लाथ'ना जायाखै। दा जों माथ्र बेनो हारिमु बिलिफांखौ जों लाफानाय जादों। बिदिनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बायदिसिनाफोरखौ जों दा लाथ'नाय जायाखै आरो। दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादा जिहेतु सानथामनि जे हाबाफारि खुंफुंनो लादों बेनि गेजेरजों दिनै रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो सानो? आदसा गिबि गिबियावनो दिनै बड'लेण्ड रादाबनिसिम आं गिबि गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय। दायो रादाबखौ जों बेखौनो फोसावनो सानदों जेनेबा जों 2000 मायथाइनिफ्राय लानानै दिनै 2025 दा बिनि गेजेराव जोंहा मोनसे
धोरोमारि आफाद हिसाबै बा जायखिजाया आफाद हिसाबै 25 बोसोराव रुफाथि मायथाइ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।